Seimak mal kelapalam nani man pisandra jok fusbunan kedini Adaman आंनो सानसेल' सम होबावदो आं गासिबो रांखौ हरफिनजोबसिगोन नोंनि रांखौ जोंनो नांला मानसिखौनो बुथारलाखानोसै जों
बेसां मुथा जाख' 10 मुथासो जाबाय नोंदां जासिगोनदां दिनै सोमखोर फिसा बाबा सोमखोर मा जाखो फिसा सोमखोर बाबा सोमखोर बाबा बेफोर बोरै जानाय फंबाय माबालै आदा फोथारनिफ्राय फैबाय थानाय समाव लामायाव गोग्लैना थानाय मोनदों सोमखोर मा जालांखो बे गथ' सासेया कलेजावबो थांला देहानिबो एसेबो जोथोन गैलिया सोमखोर फिसा आं मा जालाबायदों आं मानो थेलायाव उन्दुलाबायदों सोमखोर नों दहाय लामा गेजेराव गोग्लैना दंमोन आं गोलैदोंमोन आंनाबो खर'आनो हामथारलालै आदै आं जेबो जायाखैथ' न'आव थांदो नोंहासो ओरैनो बेकारावनो खस्थ' खालामलाबायनांबाय नोंहाथ' खालि जेबो जायाखै देहाया बोरै जालांदो उदिस दंना गैया नोंहा जेबो जायाखैलै आइ नोंसोर आंखौ बांद्राय अनो नालाय बेखायनो बिदि सानदों बाबा गाइखेरा सेरबाय आं दा सेरगोन नों आथिं आखाइ सुनानै एसे जिरायहैदो सेंग्रा मानसिफोरानो बिदि जालाबायो बांद्राय गियोलै बाबा नोंसोर थै सोमखोर ओइ सोमखोर बेंगा नोंहालाय सानफ्रामबो मानो लेट दिनैनिफ्राय लेट जाला गाखो बाबार आयु लासै लासै सालाय सादों मा सालायखो मा सानो थाफ्लि सादों बेबायदि लासै लासै सालायनायजों जों कलेजाव सहैनाय नंलाथ' आरो बे मैगंखौबो गबदाबावनो होलांबावनांगौसो ओइ फाग्ला अबे ग्रहआव नुनाय नों बेबायदि मैगं थाइगं आलायनानै कलेजाव थांनाय नों होनो आंनि फरायनायनि खरसाखौ जाम्बि बुङो
र' नों ओंखारथ' आं बे मैगंखौ गबदाबावनो होनानै फैनि दे नै आबौ मैगङा गाइखेरबो लिटारनै हरफादों दे फिसौ हिसाबखौ खालामसै गाबोन औ दे जागोन दे गोख्रै फै सोमखोर लरग' जानला मोनला होनलाबायनो नाङा आंनाबो मोजां थांगोन हले नोंगौ लरग' दे थाब किटि बाइकआ गोलैगोन हले मोजाङै बिमा बिमा हा बबाव थांजोबखोलै बिसोरलाय आंनो दै गिलासो लाबोलाय र' लांगौ नो दैया जा मोजां जाबोदों बे बोसोराव आबादफोरा बै न'ब्रैसोआसो मानो मोसौ बोरमाफोरखौ हगारना होयोथाय थांनानै एसे बुंहैब्लाबो गाज्रि मोनो सानजौफुनि ओंखाम जाखांनानै आं दा दसे नेहैगोन दे नों दुगैनोबा दुगैहैग्रोदो थां आं ओंखाम खुरहैनोसै हानजाया फैबाय बहा दानो फैनो बेलाय मालाय क्लास जाफुथारदोंनो दे डिग्रिखौ मोजां पास खालामनो हायो खोमा दानिया मालाय हालाय जामाफोरानो मेट्रिक पाससो नागिरग्रा जाबाय थांनाय खर'खौ माननाय मोन्दों खारि एसे लाना फैथां र' होमबालाय नोंलाय मानो आंखौ क्लासाव नायखुमाबाय थानाय माब्ला नायखोमालाय खांलै नायदोंमोनथ' है नाया आं दहायनिया आं माब्ला नायखोमा हरलायखो नायबा नायनानै नोंखौ मोजांथार नुदोहाय आदा सोमखोर ओइ फानजा दिनैलाय मा जादों माथो एफएम रेडिअ'आ गाबथाराखै आंखौ रेडिअ'सो बुंबावदों नों नै नोंखौ साबाय होनदों साबाय माखौथो नोंहा इसिग्राब रागा जोंखो दे दानिया खिन्थादो मिटारा थिखिनिसिम दावखोनायनि जाहोना मा मा नांखो माखौ इसिग्राब फुगारखो दासो खारदों दहाय सिख्लाफोर बिलिरनाय दागोआ अ बाथ्राया बिदिसो नोंलाय माथो खनसेबो बिलिरा आंहाबा खथ' मोजां मोनो सिख्लाफोरजों बिलिर जानो मोनबा नोंखौ नै सरि ओइ बाबा दाबो न'आव थाङाखै नोङो नै जोबनोसै फैबाय गाबोन मावनो हासिगोन नों थुग्रो आं थांगासिनो नाङा दानो बावलांगोनसो नों बिदिजों देहाया मोजां जायो जेबो जाया लोङानो अह मा जाबावगोन बे गथ'जों है दे गाखो गामसाफोरा मोजां खेथेबनानै लाखा बुगोनबो नङाबा थुलै नोम्फानि गामसा गुबुननाया एसेबां गोरलै नङा सफैबाय फाग्ला गथ'आ बाइकखौबो एफा गोसा सालायो निन्जायाबो हाबावा दा आंनि बाइकजों ओइ बाबाया ओंखाम जाबाय बिनो सानाव ओंखाम जायो दहाय लिंनो थांबाय आंखौसो हाब्रुजों खुबैना हरबावदों आरो बांद्राय खोन्थाबाव नों फिसाज्लानो फै सानैबो आंबो जाथ'वाखै साथामबो जहाय जाहैनोसै आरो नोंबो जाबावाखै हे इसोर माबायदि बिमा बिफा मोनखोलै आंलाय सासेया जायाबा बै सासेयाबो जाया आरो बै सासेया खियाबा बे सासेयाबो खिया गथ' ना बोथोर गोदाननि गिदिर ना रौ ना गोथां ना ना नांगौ ओइ ना रथ'लाय
Oh my god. Ada, Oh. Nani इसेबां नांगौमोन? na फिथिख्रिसो नांगौ आंनो आदा. ना फिथिख्रिथ' गैया। रौ ना फिसा फिसासो दङ। हनै फंबायाव दङ। लादो। नै लाफै स्र'नो बेसे नांगौ फुवासेबानो जागोन आदा. मा फुवासे सेरसेखौनो लां फैसा गैया आदा, फुवासेल'. है फैसाखौ उनाव हरबाबो जागोन दे नै सेरसेखौनो लां दे बिदिबालाय. उनाव हरबानो जागोन नाया बारा जाबाय आदा. हा है जेबो नङा दे दे बिदिबा आदामोन, फैसाखौ उनाव लांदो दे. दे जायो। जागोन दे जेबो नङा मा मा ना लाबोदों आदामोन? रौ ना साफा साफाथार, जा साफाखा. लाखिदो. बोरो नायनो? बा ना गिदिरबो दं माथो. ओइ ना गिदिरखौ दादां. बे गुबुन अर्डार दंखायो. बे फिसाखौ लाखिजागोन. ए दे होमबालाय न'आव होलांदो बे फिसाखौनो. जागोन दे. थुदो. गारिया सानफ्रामबो जोंनि गामि सिंजों बहा थांबाय थायो? गावगो होलाय मानो बरिया दे बम भलाना फिल्मसो खना होनिया बो दे हर मालाय मा जाखो? मानो लाखिखो? ओंखारथ'लाय आं बिसोरजों रायलायहैनि. नांज्लायलाबायनाङा आरो. थै नो खान्थासुल साला आंनो जासिबावदों नों आरो बोरलावखिसा खारदोलाय लोगोबो खारदो इसिग्राब गाज्रि गोजा बिसोर गान्जा सोबग्रा. दानि सेंग्राफोरखौ एदावना दाला, जमनानै बुजागोनबो. है सिफ्लेगासिनो गैया बिसोरो. डाइलगाबा हले अमृत फुरियाबो हाबावा. गाखो हाना मोनसो गारदोंनो दिनै गुरनो थाखिनो. थांगोन मायाबा, आंहाबा आथिं सानायानो जाथारला. मा एसे मोनालायखोहाय दिनैलाय? दिनै कलेजाव गासिबो स्टुडेन्टफोरनि ब्लाड ग्रुप टेस्ट खालायदोंमोन आयै. सोमखोर आरो आंनिखौ आलादाथार होनना बुंदों. बापारे बाप, मा ग्रुपलै बेलाय? RH नेगेटिभ होनना बुंदों. गानस्लायहैथाङाय, आं ओंखाम खुरहैनि.
हेलौ फानजा आदै मादै मोना उन्दुजोब्बायना जानोलै नाथाय आं उन्दुनोसै मानो सोंदों देनाय खनसे खुदुमहरलाय थोद जाम्बा लाजियो आं देना प्लिज माखौ लाजिनांगौ जाखो उनाव खुदुमगोन जुलिनि उनाव नाङा नाङा आंनो दानो नांथारगोन नङाबा नै थांगासिनो आं नों फाग्ला जाबाय नामा औ आं फाग्ला जाबाय नै आं थांगासिनो अके अके दालाय माथो दे खुदुमहरदो खावलाया हाजिरखा सानावबा हले बिराद जाम्बा दिन्थियो हरावबा बाब्रे दा बुंखासै हेल' मा डाइलगल' होबाय थाखो दे मेगना मिसेब आइया फनाव खुदुमनायाबो मेगन मेसेबलायबावनांगौ फनाव बोरैथो नुनो आंलाय थेवबो लाजियो आं दे मेसेबबाय खुदुमदो गोगोम उन्दुबायलै आं दिनै माब्ला सोरांखौ फाट्टाखौनो मोनासै बाबा सोमखोर मैगंखौ दिनै आं गावनो लांसिगोन दासान्दै नोंनि सोलेरखौ एसेबां मोजां नुवाखै आं बाबायाबो जाथो सानो फिसालाखौनो बांद्राय अनो नोंसोर जेबो जायाखै आं दा आंनो हैगोन मैगंखौ दारि खानायफ्रा बांद्राय गोलाव जाबाय सिननानै ला गोदोनि मानसिलाय आइ नोंसोर जेबो मिथिया दा हराव हास'जोबना दोनगोन आं गोबाव समनि उनाव गामिनि फोथारखौ नुनानै बेसेबा गोजोननाय मोन्दों रियेलि गामिनि बिउटि बुंब्ला दा बुंसै जों सहराव थाग्राफोरा सहरनि गेला बसा हावाल'सो जागासिनो बेबायदिबो नंद्राया दे नोंनाबा हले एसे बांद्राय जाखायो आच्छा आफाया जौ लोङो ना लोङा मानो लोङा जानो मालाबा मेंबाय बायबा एसे लोङो आं मिन्थिखागौ दे नों मानो सोंदों नङा दे आंहा लोंनायनि टारगेट गैया Oh shit फानजा सोमखोर मानो बेबायदि देहा खालामना लाखो नों देहालाय बहाथो मोजाङै थाबाय थानो नोंना फिसाया बेनो ना औ बेनो हाय सोमखोर
नों दाबो मैगं होयो? आं दाबो जेबो सोलायाखै फानजा। आं सिगां जेरै दंमोन दाबो बिदिनो दं। फैदो फानजा। सोरमोन फानजा? आंनि गामिनि लोगोमोन सोमखोर। मा एसे गोदैलै आफा, गिलासि हरबावलाय। गोदै होनानै बांद्राय जा लोंजाबायसो। माइब्रानि निसाया खर'आव दावखोनाङोब्ला गाज्रिथार। लुलै आफा। मा एसे गोथावलै आफा। हाबाब, हा बिदि खेबसन लोंखाजोबो। गैलालै गथ'आ दिनै। ओइ आफा, मानसिफोरा माखौथो फेयोथाय? आंलाय माथो फेनोनो रोङा। दे गिलासि हरबावलाय। नांला जाबायसो। फेथारबाय नोङो। दा ओंखामखौनो जानो रोंनाय नंला नोङो। लास आफा, खेबसेल' लुबावलाय। जालालै नोंजों। बेबादिनिफ्राय हले गैला दै। सोर बिदि मोसौ दै लोंनाय बायदि लोंथारबाय होनब्ला गैलालै बिजों। सोर लोंब्लानो ओरै लोंथारबाय होनबा हा? जानाय नंला बिजों। ओइ फाग्ला, मा जालाबायखो? सिखार। आं बुंब्लाबो खोन्थाखौनो एसेबो मानिला। हा लोंब्लानो एफा लोङो होनब्ला मानसिया। आं हारसिं थांनो हायाखै फानजा। हाया गारालाय मानोथो एसेबां लोंनांगौ? है फाग्ला, बैथिंसो थौ। खुरिया बोराया गावहा लोंनो लुगैनानैनो बिजामादैनो होनानै संनो होदों। हा माथो, नोंबो लोंनोब्लालाय फै। लोङां। फेयानो दालाय मानोथो होनलाङोथां। आयै, सोमखोरा देहाखौ माबायदि खालामना लादों? मानसिखौ नुबानो दुखुसो मोनखांनाय जाबाय आं। जानाय लोंनाय जेबो उदिस गैया जालांबाय गथ'आ। आयै, आं दान मोनथामाव दं। मा? एसेबां मोजां खौरांखौ दासो खिन्थायो नोङो? न'आव फैनाय थांखि थाखानायखाय फनाव खोन्थाहरासै आयै। माबालै आयै, दहाय मैगं हैनो थांनायाव मालपुवा जाबोनानै उखैनायखौनो मोनासै। बाबा, नों जोंखौ थगायग्रा जाबायना? बाबा, माखौ थगायलाबायनांगौ?
नोंनि अनगा जोंहा आरो रावबो गैला बाबा नों देहाखौ जोथोन ला नङाब्ला जों बोराय बुरै सानैया आइ नोंबो ओरैनो दुखु जालाबायो नाय आं जानानै होथारनि मारो नावलाबाय फैदों फैना फोथारथिं बेरायनो थांनो है न'टसो लिरलागासिनो दंमोन आं है बाद दोन नोंनि न'ट्स लिरनाय फै फै ओहो आं बाबायलै नोंखौ आयु एफा बुराव बहा लाबोखो मनायाव मा लाबोदों फिथा लाबोदों ना नों फा लाबोदों होन हे बोरो नायनो नाङा मा नायनो मोना बोरो नायनो मा नायनो मोनलाय लायले बोरो नायनो लाय बोरो प्लिज सोमखोर हगारदो दख'नाया नुबाय सोमखोर प्लिज दे हगारबाय दे दाना खोन्थादो मा बुस्थु दं बे मनायाव दे मेगना मेसेबग्रो आं मेगन मेसेबा मारथोन नुनांगौ दे ना प्लिज दे दे दाना नायदो अरे वाह जा मोजांथार खै थाखा लानाय मा खै थाखा लानाय आं गावनो बानायदों
समायफ्लेनाय बेसेदि गोरोबफ्लेनाय बे मोननै रावा I love you oh I love you बुंजा आंनि गोसो अननायजों बुंजा आंनि गोसो नोंनि खेबसे मिनिनायाव नोंनि खेबसे रायदावनायाव अननायजों बुंजाबाय आंनि गोरबो आंनि गोसो डक्टर फैगौ नोंथांमोना बै दिनखालि नुजाहै नानिमोन नोंसोरबो बाबामोननो खोथाय दे रबिबारै डक्टर फैनो दे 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 आं एसे आगोलाव खोथायनि ओइ फाग्लासो जाखो नामाब्रा एसेयावसो नांथारसिगौमोन मालै आदा हनै नुवाखै एसेयावसो रैखा बे गारियानो थलै जोंनि गामि सिंजों बहा थांबाय थायो सानसे नायखोमानांसिगोन आदा औ नायनांगोन ओमफ्राय डक्टरा फैमारगोन आदा फैगोन होनदों माथो दे नों थांदो आं एसे गामियाव खोथायनि दे होमबालाय आदा गासिनोबो खोन्थानानै फैदो फाग्लाफ्रा आरो लालायबायदां र' एसे बुङाबा जानाय नङा बिसोरखौ बेफोरबायदि गाज्रि बेसादखौ मानो लालाबाय थायो नोंसोर लादानो गारनोनो हालालै बिराद गिदिर खैफोदावसो गोलैबाय जों लायाबा आथिं आखाइफोरानो सोलिला जोंनिया बबेनिफ्राय मोनो नोंसोर बेफोर बेसादखौ बेफोरखौ खोन्थाजायालै बिसोर गोजौ थाखोनि मानसिफोर मा गोजौ थाखोनि मानसि बिलाय न'खरनि खोथाफोरखौबो एसे साननांगौ सोमखोर मानो दाबो सफैयासै नों फानजा
हायोब्ला नों दिनै हारसिं थांदो आं थांथ'ला मानो आं नोंनो दा बेलासियाव खिन्थासिगोन दे अब्ला दे है आंबो थांथ'ला मालाय बाबुमोन मा नेबाय दंलै बाबुमोन नै बेयावनो ओरैनो टाइम पास दंलाबायो दे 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 थादो दे हनै गारिया फैबाय फै सेंग्राफोर फैसाया बोरो आरो नोंनिया आदा आं दिनै फैसाखौ हरनो हाथ'ला साला कुत्ता सोबनो माबाला सेकेन्ड उनाव नांगौ नोंनो फैसा होनो गियान गैया होनोबा होन नङाबा देथार जागोनबा आं जोङो माबाले नोंथांमोन गामिनि हाल सालफोरा जोबोद गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांगासिनो दङ बेनोथ' उन्दै गथ'फोरा बहानिफ्राय गाजा मोननाय जादों बै सोमखोर फंबायमोना दाखालि सोरखौबा गान्जा होफैनाय नुदोंनो गाबोन पुलिस स्टेसनाव खौरां हैनो होननानै बुंदों बेनो थिग जाथारगोन नोंसोर सियर नमारदोंना 100% सियर सार दाब दाब गामिनिफ्राय गान्जा ड्राग्स बेफार खालामनानै फैसा लानानै थाङो बिसोर आंनि मोनसे फोथायनाय सार गाबोनबो जोंनि गामियाव बिसोर फैफिनबावथारगोन जागोन गाबोन जों बिसोरखौ नोंसोरनि गामियाव जमगोन नोंसोर दा थांनो हासिगौ जागोन सार थेंक इउ सो माच माथो दिनैबो कलेज ड्रेस गानासै सोमखोर आं दिनै थांथ'ला फानजा मानो गामियाव गाज्रि मानसिफोर हाबफैग्रा जादों बिसोरखौ दिनै पुलिसफोरा नेफैगोन माबायदि गाज्रि मानसि गान्जा ड्राग्स बेफारि गामिनि सेंग्राफोरखौ दंस' खालामना जोब्बाय बिसोरो गान्जा ड्राग्स सोमखोर नों बेबायदि जेंनायाव दा गोग्लैसै आं गिनायसो मोनो थोद जाम्बि माखौ गिलाबायनांगौ दे न'आव थांदो गाबोननिफ्राय कलेजाव थांसै मा दिनैबो फैसा लाबोजोबाखै नामा नों मा स्रि थैनो लुगैयो नामा नों आदा पुलिसफोर फैनानै दङ मा पुलिस खारदो आदामोन नोंसोर हजों थांनो नांला पुलिसफोरा गान्जा बेफारि गावथारदों गान्जा बेफारि गावथारदों सोर थालगि मानसिया खोन्थाया पुलिसलाय जोंनो खोन्थादोंमोन आदामोन फंबायना बे खेबाव आबादा जोबोद मोजां जाथारदों आदानियाबो गाज्रि जाद्रायाखै दे आदा बै मोसौ बोरमाफोरखौसो होबाबो होख'यै बायदि मोनथारबाय आं बेनोथ' जिब जुनारफोरखौ फिसिदों जेला सामलायनायनि बिबानखौबो लानांगौ बेनोथ' फंबाय मंगल
हाबाब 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 सोर जाखो बिसोर साला थिंखौनो बायनाय बायदिसो मोनथारबाय आं मा जाबावनांगौ दालाय रथ'नायसै नोंसोर एसेबां जिंगासिनो नाङा नै आफा डक्टरा सफैबाय बोरै बोरैथो जाखो बेफोरलाय दानि सेंग्राफोरनि बाथ्राखौलाय मा बुंनो सार गारि सालायनायानो दाउ बिरनाय बायदिसो बिरलायथारो आथिङा बुदों थाबैनो एक्सरे खालामनांगोन नोंसोर जेसेबां थाब हायो बायजोनि मेडिकेलाव लांनांगोन सार अब्ला दानो लांनो हासिगोन ना दाथ' मोनानैसैयानो आरो हरावथ' एक्सरे जाखाया हराव एक्सरे जाया बे मा बाथ्रा जाखो सार हराव मा इमारजेन्सि एक्सिडेन्ट केस जाया नामा बेफोरखौ आं मा बुंनो गभर्नमेन्ट मेडिकेलाव बिदिनो जोब गेना गोनां नेमखान्थि दे आं थांथ'नोसै दे न' दैया सोमखोर नों नोमथैखौ खनसे खबर लाबोबावनाय ना औ बाबा आं बिसिनि न'निफ्रायनो फैदों गाबोननि थाखाय आं गंसे गारि हमनानै गारबोखाबाय बिसोरनि न'खरा गोबां उसुबिदायाव गोलैसिगोन नङा बिमा हामसान्दै बिसोरनि न'खरखौ जोंनो नायफिननांगोन सिबाय फंबाया आंखौ रैखा खालामनो थांनानै गावसो आथिङाव ख्रेमजाबाय बाबा मानो इसिबां दुखु खालामदों आदैया हामगोनथ' सोमखोर नों मिथियो खायसे गोबां खोथा दं बे न'खरा जोंनि न'खरनि सायाव गोबां होजोमनाय दं नों आरो फानजा सानसे समावनो गंसे मेडिकेलावनो जोनोम होनायमोन बेमारिखौ दिनै लांजागोन ना सार पेसेन्टखौ दिनै रिलिज होनायनि सोंलुआनो फैया मानोना पेसेन्टआ गोबां लोरबां जानानै दं मानसिनि थै होनो नांथारगोन नोंथाङा जेरैखि जाया ए पजिटिभ ग्रुपनि थै रेडि खालाम नङाबा बिमाजों लोगोसे फिसानिबो उसुबिदा जानो हागौ दे बिदिब्ला थाथ'दो जोंहा सनाया आंनि महरखौनो लाथारदों लागोन मायाबा गावनि गन्थं थब्राखौ नुवाखै खोमा आदा फंबाय मंगल मानसिखौ माथो जोबोद टेनसनाव थानाय बायदि नुथारदों फंबाय नोमबाजिया सिरियास जाथारबाय डाक्टारा थै होनो थिनथारदों आं दा ए पजिटिभ थैखौनो जेरावबो नागिरनानै मोनथाराखै हे इसोर आंनियाबो बि पजिटिभसो आंनो होनोसै आंनिया ए पजिटिभ नाङा बेवाइफोर नोंनि देहाया दा थै होनो थिना आं होनो हागोन दा आं देहाखौ जेबो लोरबां मोनाखै फंबाय नोंसो मा बुङो आंहा बुंनांगौ जेबो गैया आदा गाव होनो हायोब्लालाय थारैनो नंमारगौ बिनानाव रैमालिया थै होआमोनब्ला आं बे बुहुमाव थानाय नङामोन दा बिसोरनि न'खरखौ हेफाजाब खालामनाया जोंनि सम बिसोरनि न'खरखौ हेफाजाब खालामनो दाबाव फिसा जागोन बाबा
जागोन दे थांदो थांनाय बिजाबफोरखौनो फरायहैदो थांनाय एसे सागादोंना आफा गैयालै आइ हमनायजोंलाय बबाव सागालाबायनो आथिङानो बायदों बायदिसो मोनदों आं दे आइ उन्दुहैदो थां गाबोन फुङावनो मेडिकेलाव थांनांगौ आंथ' बाबायसो बिमा थाखा गैया फैसा गैया सहरनि मेडिकेलाव बोरैहाय थांनांगौ जाखो हा सरकारि मेडिकेलावलाय मानो एसेबां खरसा जालाबायनांगौ जाखो आफा दा हराव बारा जायोबा आंखौ फोजाहर दे जागोन दे आइ दे आदै लास लास थाबाय बिमा नों जेबो जिंगासिनो नाङा मोसौ बोरमाखौथ' आदा रजिन मोनानो नायखायो दे नोंल' हामनानै फैदो आइ थाथ' दे आइ आगसि फारसे आथिङा थिगैनो दं आगदानि फारसेसो गाज्रि टेक्सा जादों जों दा मा खालामबावनो सार गाराया मोनफ्लांबो आगो आरो फ्रेक्सार जादों आरो बायनाय हाराया मोदोम गेनाव खुन्दायनानै दं अपारेशन खालामनांगोन अब्ला खालामदो सार जों जोंनिफ्राय हानायमानि हेफाजाब खालामगोन बाथ्राया थिग बिदि नङा अपारेशन खालामनो हानाय बेयाव सुबिदा गैया गुवाहाटीयाव लांनांगोन नाङा सार नाङा गुवाहाटी सुवाहाटी थांला सार बेहायनो माबा मोनसे खालामदो सार नांगौ जायोब्ला आथिंखौनो दानस'दो सार आफायाबो मा बुंलाबायो नों सिरि थाथ' सोमखोरा रायलायगासिनो ना सार गुवाहाटीयाव गोबां आखु फाखु जाहैथारगोन बेयावनो माबा मोनसे खालामथारदो नोंसोर खेबसे बुंनायाव बुजिया नामा थांदो नोंसोर आंहा गुबुन पेसेन्ट नायनांगौ दङ बेहाय रागा जोंनांगौनि जेबो बाथ्रा गैया सार पेसेन्टआ जोंना पेसेन्टखौ नायनानै मा जानो जुदि बेरामखौनो फाहामनो हायाब्ला ओंखारलां स्टुपिड डक्टरजों नांलायनो फैदो थांगोन नोंथाङा जेबो ओंखारनांगौनि गोनांथि गैया थुदो सोमखोर जों गुबुन मेडिकेलाव लांसै बिसोर बिदिनो मा खालामनो मा दायाव बुदोंमोन बे गथ'खौ इसिग्राब द्रामा देखायनो नाङा नों गावनो फैसा बिनो थिनहरनानै आरो सोंफ्ला फैबावदों फैसा ओइ गथ' आं नोंखौ माला फैसा बिनो हरा নহয় ছাৰ মই সিহঁতক পইচা খোজা নাছিলোঁ সিহঁতক মই হেল্পহে কৰিছিলোঁ ল'ৰাটো অলপ পাগল হয় बांद्रायबाय दानो पुलिस लेंहरगोन आं नों बायदि डक्टरनि दुमखिखौ गियालै आं साला बर' जाति जात अलबो गियान नाय गावहरि फरदत मा जाथि हमनानै बाथ्रा बुंदों नों सोमखोर हगार बेखौ हगार सोमखोर दा बुजाय सोमखोर फैफिन ओ मा Come on! Please! Sar, सोमखोरा जेबो दाय गैया सोमखोरखौ हगार सार थानालाय हैजाबा साला कुकुर पोली আমার ইয়াতে আহি দাদাগিরি কৰিবলৈ আহিছা কক স্যার শুনক কেস ফাইল কৰিব নালাগে আৰু মোক কোনো ঝামেলা নালাগে ঠাণ্ডা কৰি পেলাই পঠিয়াই দিবা হ'ব স্যার
सोमखोर सिखार सोमखोर सिखार আৰু শুনা কেতিয়াবা যদি তেনেকুৱা বদমাছি কাম কৰা তেতিয়াহ'লে মোৰ হাতেৰে মাৰ খাবলৈ সাজু হোৱা এতিয়া যোৱা र' आफा आं थिर लायनि थांलाय लानानै फैयो थां बिमा बिमा हाबाब दिनैनो सौफैबाय हा सफैया माथो जानो बेमारा नायखांबाय नालाय दालाय हामबोखोना हामबोदि दसे जिरायग्रोनि दासो मोनफैथारदों सोंलुआनो सोंलु आदै दे आं थांथ'नोसै सोमखोर नोंहालाय मोखाङा मा जाबोखो ना सोरजोंबा बुलायनाय नोङो बुलायाखै मादै बुजानोसो हरजादों बुजाना हरदों नाथाय मानो माबाफोर जादों नामा दा गासिबो खोथाखौनो फानजाय खोन्थाजोबसिगोन मादै आं थांथ'नोसै सिबाय गथ'आ जोबोद दुखु मोनबाय मा जामारदों नोंसोर मानो जेबो खोन्थायाखै आंनो आइ सोमखोरा थांबाय नामा औ थांबाय मा जामारदों आइ नोंसोर मानो रावबो जेबो खोन्थायाखै आंनो आइ आं नोंनो गासिबो खोथाखौ उनाव खोन्थाजोबसिगोन थौ आफा सिङाव थुदो दिनै डाक्टार फैनो बिमा नोंहाबो माबाफोर दंबा दिन्थिनानै ला बेमार गैयाबा माखौ दिन्थिनो आंलाय आंहाबा फिसाला नुयैनो थानो हाथारला हे इसोर मोखांफोरावलाय मा दागो जाबोजोबखो सोमखोर बेफोर मा जाजोबखो हाय बे संसाराव मैला नांजोब्बाय गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय बे संसाराव जेबो जायगायानो गैला सोमखोर नों मानो बिदि बुंदों आं आदैनि आथिंखौ फाहामनानै लाबोनो हायासै आं आंनि समायखौ लाखिनो हायासै गोसोखौ हमथा नाथाय सोलेरा मानो बिदि जाजोबखो मेडिकेलाव डक्टरा जोंनाव 1 लाख रां बिदोंमोन जों बायदिया बबेनिफ्राय 1 लाख रां मोननो मादै बुरिब्लाबो गोरायैनो दं माथो दे मादै नों बांद्राय गोदै जिनै जानांलिया आरो फुं फुङाव एसे बेरायग्लां जागोन दे फिसा मोजां समायना फिसौजो मोनथों सार
सार सार औ दे बुंलाय मा उसुबिदा जादों नैबे आंनि आफा साननै सिगाङाव एक्सिडेन्ट जादोंमोन आथिङाव गोब्राबैनो दुखु मोनदों आदै जिरायलाय आं मेडिसिन लिरना होनि नाथाय बायजोआव दिन्थिनो लांनांगोन बङाइगावआव थांदोंमोन सार नाथाय 1 लाख रां बिनायखाय फैफिनबाय सार माबोरै एसेबां फैसा बिनो हायो बिसोरो साननैनि उनाव आं नोंखौ लानानै थांगोन आदै दे सार बे गोरिबखौ अनसायदो सार नै बेखिनि मेडिसिनखौ आं लिरनाय बायदि जाहोदो आं दा उनाव नोंसिनाव खेबसे हाबफिनसै नाथाय न'खौ सिनाय मोननायासो प्रब्लेम जागोन आंनि मुङा फानजा सार आंनि मुं लानानै सोंबानो मिन्थिगोन दे बिदिबा जों थांथ'नोसै सार फैदो ओइ आदा रथुलाय अ डक्टर बाबुसो माथो बे फानजा मोनहानि न'आ बबेयाव खोला थांनानै न'नि बारबानो मोनगोन बबा थांनो आदाया ओइ एसे आगोलाव थांना फैनि दे थां दे दे सार नो दैया डक्टर सारा मा मुलि लिरना हरखोथाय आथिंखौ माथो सानायखौनो मोनाखिसै अ डक्टर सारसो माथो फानजाय सियार गंसे लाबोनायसै आदै आथिङा एसे सागादोंना सागादों सार जिराय थाङाय साहा एसे फुदुंहैथां नांलायला दे दासो रायजोफोर संनाय ओंखाम जाबोबाय आं माबा मोनसे बाथ्रा सोंनोसो हाबफैदों गाज्रि दा मोनसे सोंजागोन दे सार मानो गाज्रि मोनो जा सोंनो गोसो सोंजागोन फानजा नोंबो गाज्रि दा मोनसे दे सों सार मानो गाज्रि मोननांगौ जोंहा न'खराव आइ आफाल'थार आइयाबो बुरैबाय बेनिखायनो आइया आंखौ बिहामजो लानो बुंगासिनो सारमोन बायदि मानसिनि थाखायलाय बिहामजोनि माथो आंखाल आदै नोंसोर जेबो सानाब्ला आं फानजाखौसो सोंनो सानदोंमोन सार जोंफोरबायदि गोरिब न'खरखौ जोंनि नोजोराव धोनि गोरिब गासिबो समान आदै नोंसोरबायदि बिजामादै मोननायाथ' खाफाल गोनांनिसो बाथ्रा नाथाय फानजा आइनावबो खनसे सोंनानै नायनांगोन फानजा आइ नों मा बुङो आइ आंनो एसे सम होदो आफा आं साननैसो उनाव खोन्थासिगोन लाजिदों बियो दे बिदिब्ला आं थांथ'नोसै समफोर आं नोंखौ जोंनि मेडिकेलाव ट्रिटमेन्ट खालामनो लांफैगोन खुलुमबाय आदैमोन खुलुमबाय सार नोंनि अननाय
अन्नाय हास्थायना इसारा नों होगौबा नोंनि उन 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 आं थाङो नोंनि उन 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 आं थाङो नोंनि उन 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 आं थाङो नोंनि उन उन थाङो Sona datang nang angku nagarna tijo thangsu orai somni thakai lagan nangko gauni khalamna Hagunni zaliya bar bani simbre simbra khalamnani gasakho angni holana sandang nama Saugari nangni fina Angku fuzana mana nang karfin lange Oh megona misibla Saugari nangni fina Angku fuzana mana nang karfin lange सोमखोर मा सानगासिनो फानजा फै जिराय सोमखोर गोदानै मोनसे प्रब्लेम जालायबाय मा प्रब्लेम फानजा दिनै फैनाय डक्टरा आंनो जुलिनि रादाय होदों नोंलाय माथो बुंखो आंलाय मा बुंनांगौ आं दिनैखौसो मोजां मोनो नों मिथिया नामा नोंनो बुंनो फानजा आं दा मा खालामबावनो मा खालामनांगौ मा मानांगौ आं जेबो मिथिया नाथाय नोंनिफ्राय गावस्रानांगौबा आं बे बुहुमाव थांना थानो हानाय नङा सोमखोर दागाब फानजा जों सानैनि मोजां मोननाया जुदि सैथोब्ला बियो सानसेबाबो जाफुंथारगोन मानो सैथो नङा जानो नाथाय जों जोंनि मोजां मोनलायनायखौ बयनोबो बुंना लानांगोन आं आंनि जिउखौ नोंनोनो गथायजोब्बाय जा खालामो नोंनि गोसोसै आं बयनिबो सिगाङाव बुंगोन फानजा नाथाय दा समा मोजां नंथ'आ आदैनि आथिङा हामग्रोथोंसै दागाबसै फानजा दागाबसै हा थांफेरा दोनलाय बबाव थांखो गथ'आलाय एसे हर जाबाय थाबथ' न'ला जायो बियो फानजा थुदो थांनोसै मोनाबाय
एसेबां हराव बबेनिफ्राय फैखो नों आइ? फोथारावनो थाफ्लांबाय थाबाय आं आफा। मानसिफ्रा गाज्रि बुङो आइ, हरदि हल्ला बेरायबा। थां गानस्लायनानै ओंखामा जाहैदो थां। बाबा नैबे लेटारखौ दहाय पस्टमेना होफैदों। मानि बेयो बाबा? ए कल लेटारसो बाबा। गाबोननो माथो इन्टारभिउआ? दे मोजाङै होदो, जाबाय खोमा। फानजा साख्रिनि गांसे कल लेटार सफैदोंमोन। गाबोननो जागोन इन्टारभिउआ। इन्टारभिउ होखांनानै फैयोब्ला आं गासिबो बाथ्राखौनो खोन्थाजोबनोसै। सोमखोर, आं मानोबा नोंखौ आंनिफ्राय गोजानाव थांजानो गिदों। फानजा, बायसान्स साख्रिया जाफ्लांबायब्ला नोंखौ आंनो हरनायाव आदै मादैया जेबो उसुबिदा खालामनाय नङा। नों थांदो, आं मैगं हैनानै फैनोसै। बिमा दे जि जोमफोरखौ लाबोदो। नै लांगौ।
सार बाथ्राखौथ' आं बांद्राय बुजिस'वासै थेवब्लाबो आसा खालामो सारा जा मावगोन मोजांखौनो मावगोन जिंगा दासि मादै आंखौ गावनिनो साननानै ला नै आफा मनाया फानजा थौदो नोंबो थांफानोब्ला जायगा बेरायना फैनो हागोन आं थांथ'ला दे सार आइयाबो हारसिं जागोन ओंखार दे आइ माथो जानोखाय आदा रजेनमोननि बाजैमोना थाफैखायो माथो नांथ'ला दे आफा कलेजावबो थांनो दं दे बिदिबालाय थौदो आदै दे थौदो बहा थांनो ओंखारदों आगै नै डक्टर सारा गावसोरनि मेडिकेलाव आंनि आथिंखौ देखायनो लांनो नागिरदों बाजै मोजां ना सार मोजां दे बाजै जोंनिखिबो एसे खबर लाहैदे बाजै दे दे जागोन दे नों हामनाल' फैग्रोदो दे बाजै गारिफ्रा मोजाङै सालाय बाबा टाउन सहराव गारि मटरफ्रा जोबोद होंगो दोंगोथार जागोन दे बाबा हर जाबोगोन नामा बाबा हर जाबोयोब्ला लोगोनावनो थाबोसै आं क'क्राझाराव दे सोमखोर सोमखोर ए फानजा फैदों सोमखोरा दं नामा आयं इन्टारभिउ होनो होनना ओंखारलांबाय माथो बेसेबां गोबाव जाखो दासो दसेल' जाबाय फानजा मानो थांफिनखो सोर नोंसोर मानो लामा होथेदों बाहेरायाव सोर दं आंखौ बिसोर हमनानै मानो दोनदों सोर
दोनदों आंखौ बिमानि खानानै दोनदों हगारफै आंखौ आं नोंसिनि मा दाय मावदों फानजाय नोमफाया माबाफोर खौरां हरदों नामा आफाया मबाइलानो गैया माजों खौरां हरनो आंलाय सानदों डाक्टार बाबुनि मबाइलजों फन हरदों होनना हरबाय बायोबा आं नोंजों रायलायहोगोन दे सोरखौ फन खालामदों सोमखोरनाव हरगासिनो आङो दहायनिफ्रायनो नट रिचेबल बिहालाय मालाय सेंग्रा मानसि माखौ गिनांगौ दङ आरो आइ नों सोमखोरजों गुलि गुलि दाजासै डाक्टार बाबुआ गाज्रि मोननो हागौ बेजोंलाय मा सोमोन्दो दं आंहालाय बिदि नङा आइ सोमोन्दो गैया नंगौ सोमोन्दोबो जानो हागौ जानांगौ बे गथ'नि थाखायनो नोंनि नोमफानि आथिङा हामसिगोन नङाब्ला नोङो नोंनि नोमफानि आथिंखौ थैजासिम बुद्रुनानै थाबायनायसो नुगौमोन जानांगौ नोंसोर आंखौ बिमानो खानानै दोनदों आं नोंसिनि मा दाय मावदों हगारफै आंखौ सोमखोरा माबाफोर खोन्थाहरदों नामा आदै जोंफोरा फनानो गैयाब्ला बहा खौरां मोननो नों खालामाखै आं खालामदोंमोन नाथाय फनानो नाङाखै दे बिदिबा आं थांथ'नोसै हेलौ आं बिकिसो आदैया बुंनायखाय आं कल खालामना होबाय नै रायज्लाय नै आदै फानजा आइ फानजाना औ आफा नोंनि आथिङा एसे हामबाय ना आथिङाथ' हामसिगोनानो मालायनि फिसाखौसो गोबां रां खरसा खालामो एसेबां बुरजा रांखौ आं बोरैहाय सुख'गोन बेखौनो आं जिंगासिदों आइ उननिया उननिसै आफा नों न'आवल' फैग्रोदो नंगौ आइ आंबो न'आव थांनो
हांखुर जाथारबाय नोंजों गोबां खोथा सावरायनो गोनां दं मा खोथा आफा फनावथ' गासै खोथाखौ बुंजोबनो हानाय नङा आइ साननानै ला नोंनि जुलिनि खोथा नों सानै हयै फिननायखौ हो आइ मानोना नोम्फानि जिउआ नोंनि आखायावसो आं फनखौ दोनथ'नोसै मा नोंथां माथो नोंथाङा गाबबायसो जेबो नङा बेफोर बे रंजानायनिसो खुसि आं फिसाजोखौ दानो बिलाइनो सानाखैमोन नोंथां जोंबो बुजियो नाथाय मा खालामनो जोंहाबो न'खराव रावबोआनो गैया जालांबाय फिसा सासेनो सम मथै ओंखामखौनो होनो हाया जालांबाय नंगौ नोंथां बाहेराव सोर दं आं टयलेट थांदों खेवनानै होफैनांगौ बाहेराव सोर दं खेवनानै होफैनांगौ सैमाफोर बिमा आं एसे गिखांनायसो मोनलायबाय माथो सोमखोर फिसानि दाबो जेबो खौराङानो गैया बिफा बिदि ओरैनो थाबाय थाबा जानाय नंला थानाफ्रावनो थांना खौरां लाहैनांसिगौ ओइ आदै जौ लोंदों नामा नङालै साहासो ओजों फैलाय आदै ओजों फैलाय जिराय दे साहाखौनो लोंदो सोमखोरा नोंनाव फनफोर हरबाय बायदोंमोन नामा गैया माथो मानसिखौ नुथारिखाय आदैमोननियावसो सोंनो नागिरदोंमोन आं गिखांनायसो मोनबाय दै बिफा रथ'लै बिमा एसेबां थाबनो नों मानो बिदि सानलाबायो मोनसे खोथा आदै मा आदै मंगलखौ दिनै न'आव लाबोसिगोन आरो लोगोसे डक्टरा फानजाखौ लांफासिगोननो हाबाब एसेबां हाखु दाखु ओं थुलाय आदै जोंबो थांनि फै अना खाना आइ फानजा नों राजि जादो नङाब्ला नोंनि नोम्फाया गोबां अलखदाव गोग्लैगोन हाय नोंसोर मानो आंनि गोसोनि लुबैनायखौ एसेबो बुजिनो नाजायासै हरखाब बेबायदिखि गावनि फिसाखौ सानसेयावनो बिलाइना हरो बहा नुदों नोंसोर मा खालामनो आइ बिमा बिफाया दिनैनो लांनो बुंदों नङाब्ला गुबुन संगोन बुंदों गुबुनखौनो संथोमोन ना बिदि नङा आइ गुबुन संनाय लोगो लोगो दाहार सुख'नायनि बाथ्रा फैयो एसेबां बुरजा रांखौ हा हु फानजोबबाबो मोननाय नङा आइ आंहाबो खायसे सिमां दङमोन हायो जाय सिमांखौ आंबो सिफायनो लुगैयाखै सिमांखौ सिमाङैनो दोनदो आइ
आंनि थाखाय नोंनि नोम्फानि थाखाय आं नोंखौ आखाइ खबजबनानै बुङो आइ सोमखोर बार नों दसे थाथ
karena isom nang dose tato angon jaliko kepsera israni kepseyang bikau jauhani angon jaliko kepsera israni kepseyang bikau सोमखोर नों एसेबां सान बहा थांना दङ आदै नोंसोर बबेनिफ्राय फैदों हानजाखौ नै दिनै लांबायथ' मा बेसे गोबाव जाखो दा बावैसो लांदों Angon jaliko kepsera istani kepseyang Angon jaliko kepsera istani kepseyang Serba Fagla mansi?
पापिफ्रा आंनि फिसाखौ बिदि खालामना हरदों सुखुयै रायजो मोनजाया बिसोरो बांद्राय सादो नामा बाबा जेबो सायाखै दे बाबा आं दसे जिरायथ'नि नोंसोर थांथ'दो जागोन दे बाबा नों जिरायथ'दो बेफोर गाज्रि बेसाद बेखौ दालासै नोङो दालासै आयै माबादि बुखाव बुखाव साथारदोंलै सयथिबो आया नोंखौलाय सोरथो एसेबां लोंनो होआ बुस्थुआनो एसेबां गोथावमोन नालाय गलोंफ्लांबाय आं फानजाय नैबे साखौ नोमफानो हैथां आरो जावैसोखौबो गामि बेरायनो लांफा आइ आं थांनो हानाय नङा दे खर'आ गोबां सादों आंहा आं उन्दुफिनसै थाब सिखार दिनैनो थांफिननांगौ आफा साहाया लाना लों दे आं फोथारथिं एसे बेरायहैनि दे जागोन दे आइ आं लानानै लोंगोन दे हा जाबायसोलाय सिखारबाय सिखाराखै सिखारदोंमोन खर' सानानै उन्दुफिनबाय फेयालायनो दालाय मानोथो सिखारनो हायाखै
सोमखोर ए फानजासो माथो नोंनालाय एक्टरा बोरो थांनाय हराव आफाजों जौ लोंना सिखारनो हायाखै सोमखोर नों देहाखौ मानो बेबायदि खालायना लाखो फिननाय थाखानाय सोंलुखौ दासोंसै फानजा गोसोआवल' दुखुनाय जायो समजों खारफादो सोमखोर आरो बुंनो थाङोबा आंबो नोंखौ दाय होनो हायो दाय मा दाय नों आंखौ नागारनायनि थाखाय आं नोंखौ बावनो हायैनि थाखाय आं नोंखौ नागारदों मा खोथा बुंदों नों एसेबां नेदोंमोन आं नोंखौ हर सान मिथिया सान्दुं अखा मिथिया नाथाय नोंसो इन्टारभिउ होनो थांनानै थैनायनि फख्रियावसो गाब्र'हैदोंमोन आं नाथाय इसोरनि अननायाव आं खारखोमानानै फैनो हादोंमोन नोंखौ लांनाय सानखालि नों माब्ला सफैया नों गोसोखांना जाफानजा नोंखौ लांनाय गारिनि सिगाङाव सोरबा लामा आवथेदोंमोन नामा औ सासे फाग्ला नाथाय बेजोंलाय मा सोमोन्दो दं नाथाय बियो फाग्ला मानसि नङामोन फानजा बियो आंसोमोन औ फानजा नोंनि गारिनि उन बेसेबा खारफादोंमोन आं नाथाय नोंसो आंखौ सिनायनो हायासै बिबारा बारखांबाय सोमखोर बियो आरो थमफिननो हानाय नंलिया इयुननि मोजांनि थाखाय नों आंखौ बावगारलांदो फानजा जोंनि गारबोनाय साथायफोरा आंजों लोगोसे गासिबो हाग्रा जालांजोबसिगोन नाथाय मा नाथाय दंबावो सोमखोर नोंनि सोलेराव जासिन देरबोगासिनो दं बेखौ आं माबोरै बावनो हानो बेनो जोंनि मोजां मोनलायनायनि सिन महरै थालांसिगोन सोमखोर फानजा जेब्लासिम आंनि सोलेराव जिउ थागोन बेखौ बावनो हानाया जाथाव जानाय नङा आं मिथिगौ सोमखोर आंनि फिसाखौ जोथोनै लाखिनो फानजा आदा आदा बे आदा बोरै बिदि जाखो
नो दैया मानो बाथ्रा बुंबाबो खोनासङामोन नों दा बोरै मोनखो आदा सोमखोरखौ लिंना लाबोनाय आंहा बिनो गोबां खोथाफोर खोन्थानो दङ र' नों दसे जिरायथ' आं लिंनानै लाना फैनि आदा दा माबायदि अबस्थायाव दं नखलालाय गैया लोरबांसो जालांथारबाय जानाय लोंनायफोरखौथ' मोजां जानो हादोंना आदा जानायखौथ' मा बुंनो आदामोन मा इसिबां हाखु दाखुलै दानो सौग्रावथारबायमोन बिसोर ना बेबारि सानैखौ फैनाय नुथाराखैमोन आं दिनैसो नुदों आं फैदो फंबाय ओइ फंबाय फंबाय ओइ फंबाय सिखारलाय नों मा जाखो ओइ नुकुल फंबाय ओइ नुकुल नुकुल ओइ फंबाय ओइ नुकुल नोङो मा जाखो सिखारलाय फंबाय फंबाय ओइ फंबाय फंबाय सिखारलाय फंबाय नों आंखौ मानो गारनानै थांखो फंबाय ओइ फंबाय मा जाखो पान्जा एसां गिलिर दा थिखां पान्जा आंखौ लिंहरबानो जायो बेनो गिलिर जाबाय आरो बिकि बाबा जोंनो एसे रां हरलाय जों हाथायाव थांना फैयैनि नोमाजों आंजों र' आफा बिहामजो आइ रुवाथिखौनो सासे लाबोनो सानबाय आं नोंखौ हागौआ मोनथारबाय नांथ'ला आइ आं हाथ'नायावनो दंथ'यो दे बिदिब्ला बिहामजो थाथ'दो जों हाथायाव थांना फैनोसै आं बे ना बेफारनि जुथाखौ बहा नुवामोन आं बबेबा नुथारदों बिकि खोमसियाव मा खालामबाय दं नों हारसिं पान्जा नों मानो सिखारबोखो नों माबा सिखोमादों नामा आंनिफ्राय धोद मा दोनखोमानो आंनि समायला अह नोंजोंबो मा जाबावगोन आं नोंनो थार खोथाखौनो बुंनि नोंनि ब्लाड ग्रुपआ RH नेगेटिभ बेखौलाय आं मिन्थिखायो बेल' नङा पान्जा जोंनि खुदियानि पजिशना उल्थायना दं बाइचान्स अपारेशन खालामगोनां जायोब्ला नोंजों गोरोबनाय थै मोननायासो गोब्राब जागोन
बेखौनो एफा जिंगासिदों नों थौ उन्दुहैनोसै Kastri bisri dikasih ngopung rumah dambai Ada pun zari zengbai Beri bak udang menbai Koro kore zeng menbai Ganja Pagla Ganja Pagla Ganja Pagla Ganja Pagla Zamai birfung zabai Zamai ni gezer-gezer nenge Angkau bamkrok fैबाय Oh sesep-naयावनो गुफुर जामाय बिरफुं जाबाय Zamai-ni gezer-gezer नोंजों आंजों खुदुमलायबाय मोख्रेबसे मोख्रेबनायाव सिब'खौ नुलायलांबाय सोरगोनि लामायानो आंनि थाखाय गेवना होबाय Ganja Pagla Ganja Pagla Ganja Pagla Baydemlay sidemlay जोंखौ मोसाफैनो थिनबाय गोदै गारांजों मिलौदो रोजाबनो थिनबाय बरायसे बरायनै बरायथाम बरायना लानो सफैदों सोरगोनि लामाजों जोमैनि
मानसिखौ मानो दाबो लाबोनो हायाखै? मानसियाथ' दङलै सार, नाथाय दैखांनो सुबिदा मोनाखै। जेरैखि जाया मानसिखौ हमना लाबो। जागोन दे सार। आंखौ हमनानै मा मोखांनाय मेथाखौ होसोदो बेखौ होसो नोंखौ सेटाप जागोन जायोबादि फिसा नोंखौ सेटाप जागोन हेदसेला खामानि गैया hey hey सिखार हंगार आंनि आखायाव थांबाय हनै ओइ ओइ गान्जा फाग्ला साला खानायखौ हमनानै बुफुजोबना हबिनिखौ गुबालै जाबाय दानाबा गामसा हरफिनो गामसाउलै गामसाउ रुन्दु गामसाबो जा हासुदै हासुदै मोनामजोब्बाय Oh my God! बुं नोंसोर सानै आंखौ मानो दैखारामोन? फंबाय नों मा सोंदों आं जेबोखौनो बुजि मोनाखै। बुजियाखै ना आं मोजाङै बुजायबावनांगौ? र'र' आंनो गासिबो बाथ्राखौ खोन्थाजोबसै। जों ना फानग्रा नङा, ना फानफ्लानानै दाब दाब जायगायाव ड्राग्स गान्जा साप्लाय होग्रासो। नों जाय मानसिखौ पुलिसनो लगायना गावथारजाबाय बियो बेसेबा गेदेर डनिनि बिदासोमोन। सोर एसेबां साहस गोनां सेंग्रा आंनि आदाखौ पुलिसजों लागायना गावथार जाहोलायनानै? सोमखोर मुंनि सेंग्रायानो सार, बेनो पुलिस लागायनानै गावथारहोदों। बे मानसिखौ आं नांगौ, गोथाङै गोथां गोदोनाव फ्लंना थैलोंगोन आं दिनै सौदि आरबाव थांगोन। आं मोनफैनायनि सिगां बे मानसिया बेवहाय मोनफैनांगौ, नङाबा नोंसोरा खैफोद दं। बेनिफ्राय नों इन्टारभिउआव थांनाय समाव जों नोंखौ बुख्लायनानै किडनेप खालामदोंमोन आरो नोंखौ बबेबा मानसि नुसोनाय जायगायाव खानानै दोनहैदोंमोन। आरो रावबो नुस'नै जायगायाव खानानै दोनहैदोंमोन, नाथाय नों सार सफैनाय आगोलनो खारखोमा लाङो। हंगारा होरलै बाबु, अननानै नांगौब्ला नोंजों जिरायफानानै गान्जा सोबगोन जों। सैमाफोर, नोंसोरनि थाखायनो आं दिनै फानजाजों गावस्रानांबाय। आरो बुं खगेन आरो नुखुलखौलाय सोर बुथारामोन?
जों नुकुल मोननो माल साप्लाय खालामबाय थानाय समावनो खगान हालमाजिया सफैदोंमोन। नै नैबेखौ ला जोबोद खस्थ'जोंसो लाबोनाय जादों। मा खालामदो बिसोरलाय? मालाथ' लानायाव लाबायलै राङा टाइम मथे नांगोन दै। जागोन दे आदा। हा? हसुइखै हय हसु ओइ ओइ र इमारजेन्सि बाथ्रा दङ र' ओइ र' थाथ' र' है जालालै लोगोफोर खारदो हगार आंखौ मा खालामदों? जासुसि जेब्ला नुकला नोंनो गासैबो बाथ्राखौ खोन्थानो होननानै बिदाखौ लिंनो थिनहरदोंमोन अब्ला जों बेखौ सुबिदा लानानै सिथारदोंमोन। सिनाय मोनदोंना जोंखौ खिन्थाग्रा जोंनि सोमोन्दै खिन्थाग्रा खिन्थानो नांला दे हम बेखौ आयु संबाय बेना गान्दु सिनांगौ सालाव थैदो गैला उन्दुलांदो दे बाबु सोरगो सिरि मोनहैदो। आरो बेल' नङा पान्जाब बिफाखौबो जोंनि एक्सिडेन्ट खालामदोंमोन। नोंसिनि बे बेफारफोरखौ दंस' खालामजोबगोन आं। सोर दं नैबे गान्जा फाग्लानि सेराव? गासिखौबो थेर खालामजोबगोन आं। बोरो मानसिया? सरि सार मानसिया खारखोमालांबाय। साधारन गामिनि मानसिखौनो हमना लाखिनायासो नोंसोरो? फंबाय माबे जायगायाव खानांगौमोन माबे जायगायाव खाना दोनफैगोलै फंबाय मिथिलालै आदा दा गिर' गिलायलांबायलै आदा आं दङ ना आं दङ आंनि बायदिब्लाथ' बे जायगाया मोदायफोर जिरायग्रासो खोमा फंबाय मिथिलालै आदा फंबाय फंबाय खोनादोंना खोनायाखैबा फंबाय दङ ना बाहेराव खेवना होदोलै फंबाय अननानै खिनो हासुदै ओंखारजोब्बाय फंबाय दङना गैयालै फंबाय मामोनलै बेयो फंबाय मिथिला दा आं माबा भुट बायदिसो नुदों भगबाननि नामला फंबाय भगबाननि नामला कृष्ण कृष्ण महादेव बाबानि नामला apa Muadib apa Muadib apa Muadib oh my god apa Muadib
Adaलै मा मा Allah जाथिखो इयावनो हगारसिलाय आदा मा जादों हासुनो ओंखारथारबायलै आदा हासुनो ओंखारथारबाय फाग्ला जादों नामा मोदै दावदायनाय जायगा धुर्ज मा जाबाय थायोलै गलांबायलै आदा गलांबाय गलांबाय मानो गलानो होखो Fanja! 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 मा जाखो फन्जा? फन्जा! सिखार फन्जा! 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 मेगना नायदो फन्जा! फन्जा! बाबा मा जाखो? मा जाखो बाबा? फन्जाया गेलेबाय गोबां थै गदों। माबार मेडिकेलाव लादो बाबा। ओइ बाबा आं लोगोनाव थांनो साननैसो हर जाबोनो हागौ आं ओंखामखौ जालांखाला होमब्ला नांथ'लायला दे आं जाथ'ला दारि खानाया सिननानै ला मानसिखौनो गाज्रिसो नुथारबाय आं दे जागोन दे आंनि गोसोखौ मानो बोरैबा मोनदों आं मानो गावनो गाव गाबनो ओंखारदों फंबाय जों सानैखौ निमाहा होदो जों गियान मोनबाय अननानै जों सानैखौ हंगारना होदो नोंसिनि बसनाव कल खालाम गोख्रै आरामखौ लांगासिनो दं होन आदा गोख्रैनो कल खालामना होदो आदा गोख्रैनो कल खालामना होदो हेलौ सार मानसिखौ जों हमबाय सार साबास मानसिखौ गुदामसिम लानानै फै जागोन दे सार हाबाब आंनि फिसा नों दिनै बिदि समावसो बेफोरबायदि जानो मोनबाय गोसोखौ हमथा बिमा जावैसा गावनो डक्टरखा बियो माबा मोनसे खालामगोन बियानि जोंखौ गाज्रि दा मोनसै आं फानजायैखौ हाजार बार बुंबायमोन बांद्राय खामानि दा माव होननानै नाथाय आंनि खोथाखौनो खोनासङा मानो गाज्रि मोननो गथ'आनो बियो बिदिनोखा आंबो गोबां खेब बुंदोंमोन मावग्रा सासे लाबोनो होननानै नाथाय खोथाखौनो खोनासङा बेबाराव लाबोथारनांसिगोन बियाय बाबा फानजानि ट्रिटमेन्टआ सोलिगासिनो आइ मा खालामनो बिकि हेभि ब्लाड लस जादों मानसिया हाइप'भलिमिक सकआव थांनो हागौ फारसेथिंजाय उदै सिङाव थानाय खुदियानि बाथ्रा दं दा मा खालामनो सार फानजानि ब्लाड ग्रुपआ आरएच नेगेटिभ बे ब्लाडखौ मोननायाथ' बेसेबा गोब्राब ब्लाडखौ होथारनांगोन नङाब्ला बिमा फिसा सानैनिबो जिउखौ रैखा खालामनाया पसिबल जानाय नङा बिदि दा बुं सार लेट्स सार्च फर द ब्लाड एभरिवेयर अके बिकि
My God! Apa bani? Apa bani? Fanja? Fanja? नों मानो राव होआखै? ओइ फान्जा फान्जा बिकि थैखौ जेरावबो मोनाखिसै आं What? न'खरनि सोरनावबाफोर थानो हानाय खौरां लानाय बिकि आइ आरो आफामोन नोंसोरनाव सोरनावबा आरएस नेगेटिभ ब्लाड दङ नामा? बिदि थैखौथ' आइ फान्जाया मोननो गोब्राब होननानै बुंदों। नंगौ आफा बे थैखौ मोननायानो जोबोद गोब्राब। बिदि थैयाथ' सोमखोरनोसो दं होननानै आइ फान्जाया बुंदों। आफा सोमखोरनि नाम्बारखौ हरलाय। नैबे फान्जानि मबाइलाव थानो हागौ नायनाय। फान्जा नङा आंसो बिकि। फान्जाया दिनै फुङाव गालिनानै गेलेदों आरो गोबां थै गदों। दा बेनो थै नांथारगौ जादों। मा? नों थाबैनो फैनो नाजा। आं बबाव थांनांगौ नों बुंदोल'। आं थांगासिनो। थाबैनो ला पेसेन्टनि हालोदा जोबोद गाज्रि बिकि थैखौ नों थाबैनो रेडि खालाम। जागोन सार। नोंथांमोना गासैबो बायजोआवनो थाथ'।
आरै मादैमोन बोरै फानजाया गोख्रै थैथारनांगौ नाथाय नोंनि देहाया आंनि देहाखौ जेबो थाल दाला आदै थोर गोख्रै थैहोनोसै सोमखोर फै आंजों नै बेसे समायना जोंना फिसौआ मादै खुदियाखौ आं खेबसे बामनो नों बामनो हागोन मानो हाया जानांगौ मादै आंनि सना फिथा आंनि जिउ नोंनो आंनो थांनानै थानायनि जाहोना नङाब्लाथ' आं मा लांखियावनो बे बुहुमनिफ्राय आज्रायलांसिगौमोन नोंनो आंनि आरो फान्जानि गुबैसिन महर फान्जा नों मानो जेबो बुङासै नों मानो नोंसोरनि मोजां मोनलायनायखौ आंनो खोन्थायाखिसै आं गोरोन्थि मोनबाय फान्जा आंखौ निमाहा होदो फान्जा नों सिरि मोनबा फान्जा बिकि नों मानो बिदि गाबदों आं नोंनि गासिबो खोथाखौ खोनाजोबखाबाय आंखौ निमाहा होदो फान्जा
आं नोंसोर सानैखौ गावस्रा होबाय। नों मानो गावखौनो दायनिगिरि सानना लादों? बिखि थांनाय बयखौबो बेवहाय लिंहरलाय। हाय आंनि फिसाखौ खेबसे नायनि। नै नोंनि फिसाजोआ बेसेबा समायना। नों मानो गाबदों आइ? आफा आंनि देहाखौ बुजिखाबाय। आंनि जिउ आंनि सोलेर आलादा जानायनि सम जाबाय। नों मानो बिदि बुंदों फान्जा? बिखि नों गाबनाङा। आंनि जोबथि समाव आं नोंसोरनो मोनसे गिदिर खोथा खोन्थालांनि। जाय खोथाखौ बिखिया मिन्थिखाबाय। सोमखोर नों आंनि सेराव फैलाय। आफा आरो आइ बे खुदियाखौ सोमखोरनो गथायना नाथाय मानो? बे खुदियाया सोमखोर आरो आंनि नेरसोनसो। आं गोजोनबाय सोमखोर। जोंनि फिसाखौ जोथोनै लाखि। आं लाखिगोन फान्जा। जेबो सोंगासिनो नाङा। आंनि जोबथि समाव आं नोंनाव मोनसे आरज गाबो। नों दिनैनिफ्राय गान्जा सोबनायखौ गारदो। बेफोर बेसादा दुखु दाहाखौ बावगारहोनायनि लामा नङा, दुखु दाहाखौ बांहोनायनिसो लामा। नों गारदो सोमखोर, जोंनि फिसानि समाय। आं गारगोन फान्जा, आं गारगोन। आं गोजोनबाय। आं गोजोनबाय।
반자? 반자! 반자이! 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 गोजों हाथरखि जाना मोनहासयै गोजौआव मानो थाहैखो नों आंनि गोजानाव मानो जानगारखो नों आंनि जिउनिफ्राय गोदाव सोराव नों गैया जिउ आंनि बैथा गैयै दिङा बादि नोंनो सान नोंनो हर नोंनो जिउ आंनि नेनानै थादो नोङो बै रुगुङाव आं सहैजासिम गोजों हाथरखि जाना मानसिनि जिउ माब्ला मा जायो जेबो बुंस' हाया दिनै दंब्ला गाबोन गैया नाथाय बे सैथोदि गोथार अननाया माब्लाबाबो जोबनानै थाङा बियो अरायबो फिनफिनो गोजानाव मानो जानगारखो नों आंनि जिउनिफ्राय गोजों हाथरखि जाना मोनहासयै गोजौआव मानो थाहैखो नों आंनि गोजानाव मानो जानगारखो नों आंनि जिउनिफ्राय आं दिनै गोदाव सोराव नों गैया जिउ आंनि बैथा गैयै दिङा बादि नोंनो सान नोंनो हर नोंनो जिउ आंनि नेनानै थादो नोङो बै रुगुङाव आं सहैजासिम
गोजों हाथरखि जाना मोनहासुयै गोजौआव मानो थाहैखो नों आंनि गोजानाव मानो जानगारखो नों आंनि जिउनिफ्राय